BTR सरकारा साबसिन गेलेगिरिफोरनो BTR Award of Excellence बान्था राननाय हाबाफारि लादों। BTR सरकारा फैगौ 15 डिसेम्बराव आबुं 3 बोसोर जानायखौ लोब्बा लाखिनानै BTR सरकारा बायदिसिना हाबाफारि लानाय बायदिनो दिनै क'क्राझार सोहोरनि सोनाब फारसे थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव BTR नि Award of Excellence सेरेमनि हाबाफारि लादों। BTR सरकारनिफ्राय BTR नि खुंगिरि प्रमद बर'आ खोथा होनाय बायदि BTR हालामनि गेलेगिरिफोरनो राङारि हेफाजाब आरो थुलुंगाखां खालामनो बे गिदिर थांखिखौ BTR सरकारा लादों। BTR हालामनिफ्राय नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव गुबुन गुबुन गेलेनायाव देरहासार जानाय सा 101 गेलेगिरिफोरनो फोरमानलाइजों लोगोसे 1 लाखनि चेक आरो कनकेश्वर नार्जारी स्पर्ट्स एक्सेलेन्स एवार्ड 2023 बान्थाखौ होयो। BTR सरकारा BTR नि साबसिन गेलेगिरि 10 क्लाबफोरनो फोरमानलाइजों लोगोसे 5 लाख रांनि चेकखौ राननानै होदों। BTR सरकारा साबा साबसिन फोरोंगिरिफोरनो फोरमानलाइजों लोगोसे मान बावो। बे हाबाफारियाव BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', BTR नि बुंथिगिरि काथिराम बर', BTR नि मावफुं सोद्रोमाफोर आरो 30 नं सानजा क'क्राझारनि MLA लरेन्स इस्लारि आरो BTC नि प्रिन्सिपाल आकाशदीप IAS आरो UPPL राजखान्थि हान्जानि BGP आरो AGP राजखान्थि हान्जानि मावफारिया आरो गेलेगिरिफोरा बाहागो लायो। जोङो दिनै गासै 101 जोंनि BTR ओनसोलनिफ्राय नेशनेल इन्टारनेशनेल गेलेनाय गेलेगिरिफोरनो जोङो मोनसे बान्था आरो बरायनाय हाबाफारि लादों। बयनोबो 1 लाख रां होनाय जादों आरो साइटेशन आरो बिथांमोनखौ बरायनाय जादों। बिनि गुबै जाहोना जाहैबाय जे BTR ओनसोलाव जोंहा गोबां गेलेगिरिफोर दङ आरो बे गेलेगिरिफ्रा थांनाय गोलाव समाव सोरबा नेशनेल सोरबा इन्टारनेशनेल गेलेदों, नाथाय इयुननि समाव बिथांमोनखौ एसे नेग्लेक्ट खालामनाय बा बावलांनाय बायदि जादों। जिहेतु फैबाय थानाय समावबो BTR ओनसोलनिफ्राय गोबां गेलेगिरिफोर ओंखारगोन आरो BTR ओनसोलाव मैखोमै जोंनि माहारिनि जोंनि लाइमोनफ्रा गेलेनायाव जोबोद आखा-फाखा। दा बिथांमोनखौबो एनकारेज खालामनो थाखाय जोङो नैबे बान्थाखौ कनकेश्वर नार्जारी बिथांनि मुङाव होनाय जादों आरो बे बान्थाखौ जोङो बोसोरथामनि उन होलांबाय थानो नाजागोन। आरो दिनै जों जोबोद गोजोननाय मोनदों जे स्पर्ट्सनि बिथिङाव जोंनि ओनसोला जोबोद जौगानाय, नाथाय जोङो सुबिदाफोरखौ मोजाङै होनो हायैनि थाखाय थांनाय समाव इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ जेरैबायदि जानांगौमोन बिदि जायैनि थाखाय जोंनि गेलेगिरिफ्रा फासयनानै थानो गोनां जादों। ओंखायनो BTR गभर्नमेन्टनि दानि जोंनि गुबुन गुबुन हाबाफारिफोरनि गेजेराव एजेन्डाफोरनि गेजेराव मोनसे मेजर एजेन्डायानो जाबाय जोङो स्पर्ट्स आरो जों बेखौ जौगालांनो थाखाय माखासे खामानि मावदों आरो जोङो माखासे जोंनि डिपार्टमेन्ट अफिसारफोरखौबो मावगिरिफोरखौ खामानि मावग्राफोरखौबो बिथांमोननो जोङो दिनै बरायनाय मोनसे हाबाफारि लादों। गोबां जोंनि अफिसार्सफ्रा जोंनि स्टाफफ्रा मोजां खामानि मावो, नाथाय बिथांमोनखौ बेबायदि रिकगनेसन होनाय जाया। बेनिखायनो दिनै जोङो बे रिकगनेसनखौ होनो थाखाय जोंनि सरकारनि 3 बोसोर कमप्लिट जानो थांनाय बे हाबाफारिजों लोब्बा लानानै दिनै बे प्रग्रामखौ लानाय जादों। बयबो नुनो मोनदों जे BTR ओनसोलाव गोजोन आरो सान्थिया फैनायनि उनाव दिनै जौगानायनि थाखाय बयबो मोनसे पजिटिभ सिन्ता जे जौगानांगौ होननानै मोनसे सिन्ता बयनियावबो फैदों। दा बेखौ आङो बरायदों आरो UPPL सरकार फैनाय लोगो लोगोनो जोंनि जि दैदेनगिरिफोर UPPL नि मानगोनां UG ब्रह्म बिथां, मानगोनां रोंगोरा नार्जारी बिथां, मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथां आरो गोबां दैदेनगिरिफ्रा खौसेयै बर' माहारिनि गोलाव समनि जि सिमांमोन बेखौ मोगथाङाव महर होनो थाखाय मोनसेनि उनाव मोनसे खामानि मावगासिनो दङ। दा बिनि थाखायनो जोंनि थांखियानो जाबाय जोंनि माहारिया अरायसम रैखाथि गोनां जानांगोन, जोंनि माहारिया अरायसम जौगालांनो हानाय मोनसे थासारि फैनांगोन आरो जोंनि लाइमोनफ्रा जोंनि माहारिनि जायफोर सम्पद बिसोरो सोलोंथाइनि बिथिङाव, गेलेनायनि बिथिङाव, हारिमुनि बिथिङाव, गुबुन गुबुन बिथिङाव गोख्रोङै जौगालांनो हानायनि थासारि मोनसे सोरजिनायानो दानि सरकारनि गुबै थांखि। बेनिखायनो जोङो जुदिअ जोंनि सरकारा काउन्सिल जोङो दायो जोंनि 40टा समस्तियाव 40 समस्तियाव 40 स्टेडियाम लुनो थाखाय जोङो थांगासिनो दङ। देग्लाय बोसोराव जोङो 7खान मिनि स्टेडियाम लुगोन आरो बिनि उनाव फैबाय थानाय समावबो जोङो बेबायदिनो बोसोरफ्रामबो 10टा 15टा बेबायदि लुनानै बोसोरथामनि गेजेराव गासै मोन 40 समस्तियावबो जोङो स्टेडियाम गायसननो थाखाय इतिमध्ये थांखि लाबाय आरो खामानिया देग्लाय बोसोरनिफ्रायनो जागायबाय।
आरो लोगोसे जोङो एकाडेमिबो गायसननो थांगासिनो दङ गिबियावनो जोङो मोनबा स्पर्ट्स एकाडेमि गायसनगोन बेनि उनाव लासै लासैनो बेखौ बारायलांगोन गेलेगिरिफोरखौ गुबुन बान्था होनायनि अनगायैबो दिनै गुबुन गुबुन बिथिङाव जों बान्था गथायदों मा जोङो दिनै जोंनि गुबैयै मावख'गिरि जाय अफिसार्सफोर आरो जोंनि स्टाफफोरनोबो जोङो बान्था होदों बिथांमोना गोबां मोजां खामानि मावदों दा बिटिआर ओनसोलखौ जौगानो थाखाय बा बिटिआर ओनसोलनि जौगानायखौ गोख्रों खालामनो थाखाय जोङो बिथांमोनखौ लानानै मोनसे टिम बिटिआर बानायनानै जों खामानि मावगासिनो दङ जोंनि इएमफोरजों लोगोसे एमसिएलएफोरजों लोगोसे जोंनि गासिबो अफिसार्सफोर टिम हिसाबै खामानि मावदों दा बेवहाय बिथांमोननि जि मोजां खामानि मावनाय बिथांमोननि जि पजिटिभ सिन्ता आगोलनि जि जाख्ल'नाय आगोलनि जि खामानि मावै कालचार आगोलनि जिबायदि अफिसफोरखौ माने बिथांमोना मेनटेन खालामा दा बिनिफ्राय लासैनो पजिटिभ एबा मोजाङाव फैनायखाय जों बिथांमोनखौबो दिनै बाख्नायनाय बान्था होदों जाहाथे बिथांमोना इयुनाव आरोबाव मोजां खामानि मावो आरो बिटिआर ओनसोलनि जोंनि माहारिजों लोगोसे गासै जोंहा जिखिनि सुबुं अनजिमा दङ 35 लाख बिनि जौगानायनि खामानिफोरखौ मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव थानानै मोनफ्रोमबो माबायाव थानानै बिथांमोना जाहाथे खामानिखौ मोजां मावो बेनि थाखायनो जों फेलिसिटेसनखौ होदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमफुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गाइनोलॉजी डेन्टेल इउरोलॉजी डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी ओटी आईसीयू एनआईसीयू एबा पीआईसीयू आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमफुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।